मिथिदोंमोन ना नोंसिनाव सिखाव हाबदों जा आंहासो गिनो हालामोनहाय। नोंजोंलाय आरो माथो माबाबाव आसा खालामबावनो नोंलाय गिखागोनखा। आया सिखाव मानसिलै सिखाव मानसिनाव मा थाया ओमफ्रायथ' गिलु बालुनो आं गिखांनायसो मोनखादोंलै। ओइ जाम्बि गियो नामा गिनाङा दे। आरोबा दालाय हमजालायानो लांबाय गिनानै लाब गैया दानि जुगाव मिथिगौना गावनो गाव साबधान थाबानो जाबाय। औलै ओमफ्राय जोंहा आइयाथ' आंखौसो जि रायबावबायब्रा थांबाव हारसिंनो मोना गुना बेलासि बेरायबाव जाबावलायो। जाम्बि नालाय नोंसिना बिमायाबो आरो। दे जेबो नङा जोंहा गामियाव बिदि खेबसे सिखाव हाबनायखौनो गिसोबाय नोङो गिनाङा। ओरैबाबो जेबो मोनलांखायामोन बे जोंनाव ओरैनो मानसिना मानसि गोजाल' थाखायोखाना। जानाय नङामोनलै आंथ' मैया हासुनोबो सिखारबावासै दा गिनानैनो। गिख' नाम्बार वानखा नोङो। ओमफ्राय ना जायख्लङालाय खयथायाव फैयो माथो सफैगोना सफैदा दे जोंथ' मोनसेयानो। दा फैया बियो थ' बैथिं ससे रिल्स बानायसैलै बैयाव। नायलाय फाग्लिया खालि रिल्सल' फाग्लि जाखाबायलै बियो। रिल्स बानायनायनि मजाखौ नों मा मिथिनो गावहाथ' बानायथारा बानायनो थिनबाबो जेब्ला नों बानायदावगोन न खेबसे बानायबाय थानो गोसो जागोन नोङो। आं बायोलै बानायनो ओरैनोबाबो बानायबाबो आंखौ रावबो नायनायानो नंखायादां। नै मानो नाया जानो दे बानायदावबानो मालाय मोजां मोनबा नायलांगोन ना। थेवबो इन्ट्रेस्ट गैथ'वा माने आङो। दे अब्लालाय केमेरामेन जाथ'दो सरि केमेरा गार्ल जाथ'दो आंनि देनां जेब्ला आंनाबो माबा मोनसे जानो हमगोन ना रिल्स बानायै फेमास एसे जाहांनो हमगोन अब्ला नोंनोबो गिफ्ट बायना होगोनब्रा आङो टेनसन दाला। नांलायालै दे आंहालाय खेबग्रा जाखायो नोंनि। दे होमबालाय नोंनो फेमास नालाय मालाय जाखागोनबो ना महरबो दंखायो नालाय। बेखौबो बुंनांनांगौलालै हो सनालि। आरे बा एसेबां साइज खालै खाराबो। वाव आङो बे गारि खाथियावनो रिल्स बानायनोसैलै। सनालि फैना फै नैबे कारावनो बानायनोसै। ओमफ्राय नायनाय जा समायखागोन दे आंखौ ने बेहाय सोर फात्ता मोनो दे आंनिसो सानफ्लांलायलांगोन बोरैबाबा। जाम्बि ओमफ्राय लासिं बेबा सोरनि मालायनि गारि खाथियाव बिदि रिल्स बानायनाया रायजागोनसोलै रायजानायनि फावसो जागोन मिथिबा खम गाज्रि मोनगोन बे जोंखौसो बोरैबा सानगोनदां। बे जाम्बि नों मानो बेफोरखौ सानो सोर रायनो दिनै आरो जों बेहाय थोरै ना चोरी खालामगोन जोंथ' बेहाय रिल्ससो बानायगोन दा। वाव आंनि किस्मताव बेबायदि गारि लानो हाथ'नाय गोहोथ' जाथ'वाखै नाथाय सानसे आंनि हौवानि गारिजों बेफोरबायदिनो गारियाव बेरायगोन आं बिराद आरामै एकदम रानि कुइन बायदि। आयु वान डे इउ एन्ड मी नों आरो आं मिथिगौना आंनावबो आंनि खुदनि गारि थागोन ओमफ्राय आंनि खाथियाव आंनि एकदम हेन्डसाम आंनि बोराया थागोन। नों आंनि खाथियाव दा गैथ'वाबालाय मा जानो नों बायदिखौ आं लाथ'नो हायाबालाय मा जानो देनाय आंनि किस्मताव सानसेबाबो लिरनाय दंखायो नोङो बेफोरबायदि माबा माबि गारि नुबाना गोसोआनो फाग्लि उरां फारां जाखायो दे आंना। नाथाय आंनि गोसोथोनायफ्रा एकदम बांद्रायबो माहाजोनद्रायखौनो मोनथाराखैलै आङो एसे बिब्दिखौनो नागिरनांसिगोन र'। नै सोरां हा बहा थांनो ओंखारलायखो? बहा थांनो माने जुरि आङो थांनोसै जामायजो मोननाव। नाङा दे सोरां नों दिनै जेरावबो थाङा। मा जामायजो मोनहा एसेबां घटना जानानै थांबाय जामायजोआ ओमफ्राय नों मा बुंलाबायदों नोंबो ओंखारखाबायानो माथो। सोरथो बुंदों दे आं थाङा होननानै आं थांगोन ओमफ्राय नोंसो थाङा। मानो ओमफ्राय मैयासो मोनायाव माथो थांनो ओंखार हांखुर जाथारदोंमोन नोङो। थाङाबा गाज्रि मोना होमबा जाम्बि खोथा बुङोलै बियो। जाम्बिनि खोथा नङा सोरां काजलगाव सिमाङाव ना आं जि गाज्रि नुदों काजलगावसिम थांनो नागिरबाय बेरायनो होननानै दाना सानैजों सिमाङाव ओमफ्राय लामा ससेयाव नोङो मेथाइ जानो बुंबाय जायासै आङो बाहाय जाया होनना बुंबाय रागा जोंनानैसो फैफिनबाय। नोंनि आथिं दुलुनानै मा सिमां नुखो ओमफ्राय नोंखौ बोरैबा जानाय नुथारबायहां सोरां। दाना गारिबो सालायनो हालानो ओमफ्राय बायदि बिदिनो नुलाबायथारबाय नोंहा देहायानो बोरैबा एकदम जाथारबायमोन। थोरे बेलाय मोनसे सिमांसो दा ओमफ्राय सिमांखौनो नों बिदि आसलि साना लाबा बोरै जानो। सिमां होननानै बेफोरबायदि माबा जायाहाय सोरां गिनाय मोनसोयो आङो आंनि गोसोआ गुबुनफोरबायदि नङा। ओमफ्राय नों गारिजोंसो बेबायदि नुदों दा बाइकजों होमबालाय जोङो टट' लेंनानै लांसै ना मा होनो ना अट'? नाङालै सोरां नों थांथ'आ होनबायना नांगौबा दा बेलासियाव नोङो आबाजों फै आबाखौ बुंगोन आङो। मादि जाबावगोन नोंजों जुरि मा जाबावगोन मा सानो सिमाङाबो सिमां मा नुयो फालाय मा नुयो? आं नुनो होनना नुदों नामाब्रा मालाय सिमाङानो आंखौ बेबायदि गाज्रि फैथारबायबा गिनाय मोनसैना। एसे साबधान थानाया थिग ना बायसान्सनि थाखाय आं जि गियोना बेफोरबायदिखौ। नों आरो नोंनि खोथा दे दा आबाजों थांगोन आं होमबालाय नों माजों थांबावनो बिदिबा? जायखिया जेरैखि जायाबाबो थांगोन।
ओमफ्राय नोंजों थांनाय मा आबाजों थांनाय मा एखे खोथा थांखानांगोनखाबालाय नाङालै सोरां नाङा बुंबायना आबाजों थां दायो मोजाङैनो अब्लाबो दा माबा जेनथेन बे सानसुआ बारगोथोंसै दा बेलासिनिफ्राय थां मा बुंबावगोन सानैजोंनो स्राय थांनो हासिगौमोन ना टट'जों दा नङा बुंबायना दायो ओइ माबायदिलै नोङो जुरि माबायदि माबायदि होनबाबो बेबायदि होनबाबो सोरां सिमां गाज्रि नुबा आं गोसोआ बोरैबा मोनजोबो नोंखौ जेरावबो ओंखारजानो बायो आङो मिथिगौ ना गारिबो सालायजानो बायो आरो गारिबो गाखोजानो बायो दे बायथ' गैथारा नालाय दा बेलासियाव जेनथेनबाबो थांथों अब्लाबो दा नङालै गावनि फिसायखौ बेफोरबायदि सिमां नुयोब्ला गाज्रि सिमां नुयोब्ला गोसोआ सोरना दुखु मोना जानो दे सोरां सोरना दुखु मोना जानो हे आफा इसोर रैखा खालामहर आंनि सोरांखौ जेन जेबो गाज्रि दाजाथों जोंनि जिउआव मानो बेफोरबायदि सिमां नुहोनांगौ जाखो दे आंखौ बोरैबा मोनो आङो ओरैनोबा दाख्लैबो गाज्रि सिमां नुदों आरो नै दिनैबो मोजां मोना आङो बिब्दि दे होमबा सनामोन दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय लोगो मोनफिनसिगोन नोंथांमोनजों नेक्स्ट एपिसडजों अब्ला सनामोन नेनानै थाथ'लायदो नोंथांमोना नायना बोरै नांदों खोन्थाहरदो लोगोफोर ओमफ्राय मोजां मोनदोंबा लाइक मोनसे खालामहरबानो जाबाय मोनसे कमेन्टबो खालामहरबानो जाबाय लोगोफोरना ओइ जाम्बि दे लायोबा थाब लादोहाय बोरैबा लामायाव लासिंसिं मोनथारबाय आङो औ ओमफ्राय माखौ लासिंसिं मोननांगौ जाखो दे नोङो गावहासो लाजिबावबाय आंसो रिल्स बानायगोन दे नों खेबल' उरायनाजोंबो मा जागोन रिल्सफ्रा फाग्लि जाखाबायलै बियो दे थाब गावनो बिदि सानाब्लानो थाबालाय दानो फैनानै माबा नङा माबा मोनसेसो बुंफैखासिगोन दे दा बायदियाव जेन'बा ना बेफोरबायदि गारि माबा गोनां माबा एकदम धोन सम्पथिनि आंखाल गैयिमोनब्लाना आङो बैसोफोरखौ नायालै जास्ट आंनो हौवा जाबानो जाबाय दे बेफोरबायदिबाबो थांमारगोन आङो जेन'बा एसे बैसो बोराय गोराखौ लाबाबो जेबो नङालै मा जानो दे बैसोजों आंहा खुनु सोमोन्दोआनो गैया बेनिफ्राय जेबो टेनसनानो गैया दानि जुगावलाय मानि आंखाल आखायाव फैसा थाखा थाब्ला बे देनांहाय मानसिया एकदम गोजौआव गोमालांबाबो दा धोन सम्पथियाथ' आंनि नामाव जागोन ना माब्लाबा सानसे बेखायनो आङो माहाजोनबानो बम रायखायो दे हाय मेरे किस्मत माब्लादि नों फैगोन हेलौ आन्टी आं दासो थांबाय दङ नो आन्टी जेबो प्रब्लेम जायाखै जास्ट आं सहैसिगोन दसे थानानै लांफैयाबो जासिगोनदां मानो होनबा आङो माबाखाबायना लकेसनखौ जागोन दे एसेबां बादि गोजौ गिदिर हेन्डसाम एसे खानाया थाख्लाख्ला आरो ओइ उरायना फैदो मानसि फैबाय हनै सोरबा माहाजोन जाखागोन बियो ओमफ्राय नायनायावनो सिनायखाबाय दे आङो काश बिनि फन नाम्बार मोननाय मोनबा ओइ उरायना फैदो होनदों फाग्लि हनै दा जोंखौ माबा सोंबाय जाम्बि ओइ आंनो बिनि फन नाम्बार नांगौमोनलै मोनबा फन नाम्बार मोनो नामा सिनायानो जों बिखौ ओइ मोननोबो हानायमोन ना एसे बेबस्था खालामबा नाङा फैदो थांसै सरि नोंसोर सोर जोङो हेलौ बियो नोंथांनि गारि या बे आंनिनो गारि आइ एम सो सरि माने जोङो नोंसोरो बहाबा थाङो जोङो थांनायाथ' थाङा ओइ खाथि गामिनिनो जोङो सरि आदा जोङो माने ओरै थांबाय थानायाव दसे बेहाय रायलायबाय थादोंमोन नालाय ओइ फैदो उरायना हाय ओमफ्राय नोंथाङा बहाय थांनो नागिरदों फैदोलै जाम्बि आरे हेलौ माबायदि सिख्लामोन बिसोरलाय आंनि गारि खाथियावलाय मा खालामबाय थादो थांदोंसै आङो गोसोखौथ' माबोरैबा मोनबाय थाबाय आङो जों थांबासो एसे मोजां मोनसिगोन ना जाय खामानियाव आं फैदों आन्टियाबो दिनैनो लेंहरथारबायबा दिनैनो थांखानोसै फैग्रा नोङो बेफोरबायदि सिखाव खावना सानबोसो मोनजागोन नोंलाय बेफोरबायदि मानसिखौ बियो होथार बेखौ नों जोंनाव मा दं साननानै सना रुफा धोन सम्पति दं सानना फैयामोन जोंनावथ' बेफोरबायदि जेबोआनो गैखायामोन गोरोन्थि जाबाय बिनानाव नोंनि बेफोर दायखौ गोरोन्थि बुंजाया पुलिसा फैगासिनो जों नोंखौ पुलिसनो गथायगोन आरो सिखाव खावनो नों जेलाव थांनानै खावहैबाय थादो आरोथ' मा सानामोन हिनजाव गोजा होननानै नों बिसोरखौ डिस्टार्ब खालामनो बिसिनाव सिखाव खावहैनो हागोन बायदि मोनदोंमोन नामा नोङो उन्दा साला औ नङाबा माथो बा न'खर सायख'नो सिखाव खावहैग्रा नामा सिबिलाय नों बायदिनि थाखायनो जोंहा बिहामजो फिसाजोफोरखौ न'आव हारसिं दोननो गिलायलाङो माब्लाबा समाव नों बायदिनि थाखायनो बाहेराव ओंखारबाबो गिनायसो मोनलायलाङो नुबायना मासे फाफि मानसि बियो नंगौथ' आरो लियानै आन्टिखौनो सिनायनो हालायै दामबावनांगौमोन ना बेखौ जोङो नांगौनि बाराबो दामनो हाया मानो होनोबा आयेननि बेरेखा जायो नालाय दा पुलिसासो मोनथिसिगौ मा खालामो बिसोर
जायखिजाया नुबायना गाज्रि हाबा मावोब्ला नों बिनि माबा फिथाइयाबो गाज्रियैनो जाखायो बेखायनो सिखाव खावनानै जानायखौ गार आरो मोजां खामानियाव गोसो होबा दा बेफोरबायदि जानांनाय नङामोन ना आनै अखाफोर बेबायदि सिखावा दिनै नोंस्रानाव हाबदों गाबोन सोरहानावबा हाबगोन बिनि गें दङ नामा दा पुलिसा बेखौ बरनजोबसिगोन आंकोल माबाफोर दंना आंना बिदि गें थें गैयालै गें थें गैया अब्लाना नोङो मानो सिखाव खावनो फैयामोन बुंनाय आरोबा नों मानो बुङामोन जे बिस्रानाव रावबो हौवा मानसि गैखाया होननानै अब्लानाथ' नों नोजोर होबाय थाखादों निमाहा होदोब्रा आदै निमाहाखौथ' नों मोनखाला जोंनि गामियाव बेफोरबायदि सिखाव खावफैफेराखैमोनलै नोंनो गिबि सिखाव खावफैफेरबाय दा नोंथ' साजायाबो गिदिरानो मोननांगोन औ साजाथ' मोनखानांगोन ना बियो आरो मा साजा मोननोब्रा भाई मोनखाबायानो माथो साजाखौलाय गोसोआव लाखिखा आरो बेफोरबायदि खामानि मावबावनांगौबा बेखौ ना हानायखौनो लांथारफासिनबावनांगौसोमोन नाङालै नाङा माबोरै खामोन ना बखाफोर नोंसिनाव बोरै इदि दंमोनलायखो नायलाय फैनो औ नै ओमफ्राय अखाफोर दे मोजाङै थालायबानो जाबाय नोंसोरबो मोजां साबधान थासिनबावदो दा बिदि घटना जाजेनबाय आरोबा मा बुंनो हायाना जा सासेखौल'सो हमनो हादों दाबा बेना लोगोफोर दं नामा मोनथिमोना ना नोंसिनावबो आरो घटनायानो माथो मोनसेनिफ्राय मोनसे जोबनो थाङाहाय अखाफोर माथो एखनबा नों घटना जालाय नोंदानावथ' मा बुंबावनो एसेबां दिवान बिनि दिवानियाबो खम खालामहो एसे जागोन दे आनै जागोन एबार साबधान थाखासिगोन ना आयै आबौ फिसौनिजोम दिनै आं नोंखौ सिमाङाव नुगुलायदों एबा समाव सम मोनजादोंना मोनलोङाखै उन्दुनोबा मोजां रोंदोंना रोङाखै जिफोरखौ जोमनो एखनबा खम्बलखौनो जोमनो रोङा आंनि फिसौआ बे बुलुआथ' माथो बुंबायल' थायो मोजाङै दङ आं फनाव रायलायनो बुङो फनबो थुनानै होआलै बेसेरा गथ'आ बिबैखौथ' गोसोखांबाय खोमा आंनो बेसेबा गोसोखांदों सिमाङाव फैनानै गाबनायसो नुबावदों आं फिसौखौ जानाय नङा माब्लाबा नांगौबा आङो आंनि फिसौखौ नायथावथाव थांनांसिगोन खेबसे ओमफ्राय एनथाब एसे फिथा लानानै थांफागोन आङो गथ'आ खुसि जागोन बियो स्कुलावबोथ' थांबायानो दां गथ'आ खम समायहैदों बियो स्कुलाव थांना खुसि जाहैबाय बियो आंनि बाबुनि जोमा लेखा फरायनो स्कुलाव थांनो बुंबाय थायोमोन नोंनि बे बिबैयासो नोंनि सिमांखौ जाफुंहोनो हायासै फैसानि आंखालाव आबौ बेहायबो आं हगार हरामोन थेवबो नोंनो थांनो जिद खालामनानै थांबाय मालायनाव थाहैबाय गोसोआनो स्कुला बिबैना भरसा ओमफ्राय आंथ' सानलाय लाङो बे नोंखौ लांनायफोरनि मानसियाथ' नङामोन नोंखौ लांफिननो सेस्था लाफिनाखै बियो नोंबो बहा थांनानै मा बिदि बदनाम जाबोयोहाय अखाफोर मारै मा बुंबावो नोंसिनि फेमिलिखौलाय ओइ नायदो थाङै थुङै अखाफोरालाय मा दाय जालायखो देनाय आनै ओहो बे सिखावा आंखौ लांनायथ' जानो हानाय नङादां आयं बिसास गैयाना बिसिनि मानसिखौलाय नोंबो बहा सिनायजोबनो खम बिसिना गाज्रि मानसिजों लिंक थायो जाबायलै आयै थ'दो न'आव थांसै जाबायनि खोथा नङा बुंनांगौखौ बुंबाय आरो आंहा नोंस्राबो गद गैया नालाय नोंबाजैयाबो बेनो नोंबो बेनो नोंनानावबो बेनो नोंदायाबो बेनो नोमफायाबो बेनो होननायसो जासिगोन ओंखायनो गाज्रि मानसिफोराबो बिदि आखलखौ मोनथिजोबखाबाय नालाय सान्स मोनो आरोहाय रानि बयबो मोनथिजोबनाय बायदि जाखाबाय नालाय नोंस्राखौ अखाफोरा नोंनि एसेबां बुंनायावबो सिरि थाबावदों नायलाय नोंनि इज्जत खालामनानै नाथाय नों जे फेकेर बुंलांगासिनो माथो बायदिसिना थोद बिदि जायो नामा ब्रा नै दाथ' सिखाव हमजाबायना मालाय पुलिस थानायाव थांनांगौ थांसिगोन एबार नोंसोरबो थांलायदो न'आव औ जागोन दे जायखिजाया मोजांथार आरो बुंबाय गामिनि जानायखाय हिसाबै दे गोजोननाय थाबाय आनै गोजोननाय थाबाय नाय बाबु नोंथ' बे बिहामजोनि फंबाय होनदों नामा नोंथ' बेयाव थाबाय थाया नालाय नोंबो मा बुजि मोननो बिस्राबो रावबो नेग्रा गैया नालाय गोसो जायोबा थागोन ना माथो टेनसन लाबाय थादों गोसो जायोबा थागोन बेखौ जों दङना दायो घटना मोनसे जानानै थांबाय आरो जाबाय दे आयं आं बुजिनांगौखौ बुजिखाबाय आरोबा बे सिखावखौथ' आं सिनाय मोनखायाना आं बुंखाबायानो एबा जाथाया जोंनियावल' जायाना माब्लाबा समाव सोरनिजों सोर मा जायो जेबो बुजि मोना नोथ' आब' अखाफोर दे टेक केयार दे होमबा औ गोजोननाय थाबाय दे नानि दे होमबालाय थांनोसै गामियावबाबो बे खायसेनि खुगाया जे मानो बन्द' जायालै नङा होमबा बांसिन मानो नेगेटिभ साननानै लाबाय थायोथाय बिदिनोलै मेहेर खायसेनि खुगाखौ नों हाजारबाबो बन्द' खालामनो हाया आंखौबा खथ्थ' बखियो दाना मानो बखिजानोब्रा मानो बखिजानो गावसिनि जादोंना लोंदों बेखायनो रावजोंबो बखिजानालै दाय गैयाबा बुजिदोंना अखाफोर औ बेबो आरो थेवबो हनै बन्द' खालामनो हायाना बयनिबो गोसोआ समान नङा सोरबाबा मोजां सानसै सोरबाबा गाज्रि साननोसै बिदिनोसै आरो फारसेथिं खोनासंना फारसेथिं हगारनांगौ जानोसै जोंहा बिमा बिफा गैयिजों जाबजों आदाबो गैयिजों बांसिन मानसिनि नोजोराव गाज्रि नोजोराव गोलैनोसै आरो गोलैबाबो गोसोफ्रा थिग थायोबा रावबो जेबो खालामनो हाया बुजिबायना अखाफोर दे दिनै मोनसे प्रब्लेमाथ' सल्भ जाबावबायना बे गाज्रि मानसिया हमजाबाय
मोजाङानो जाथारबाय आरो आं मोननाय मोनबाथ'ना बेखौ एकदम बुग्लिखागौमोन आङो नाथाय दिनैथ' हनै मानसि दंखायो नालाय आं दांदेरबाय थायासैलै हाबदेरखानाबो दे बेफोरनि दावरावआव नङा होमबा नङाबा आरो उनाव पुलिसनि इदिनो झामेला जालायगोन आंबा नानिखौ बादा होयो गैया गथ'आ दुस्थ'मार बेबो नाथाय थेवबोथ'ना नों माबा मोनसे जायोमोनबा हा नों खोन्थाबा बोरैबा मोनलायदोंलै खेबसेनो हां खनसेयावनो ओमफ्राय जुदि नों बेखौ हारसिङाव लोगो मोननायबा नोंथ' बेखौ एक्टर बायदि बुसिगौमोन भिलेनखौ ना मेहेर नंगौब्रा दाथ' मानसिफोरा बुखाबायमोन नालाय हगारबाय दे आङो नंखायना नंगौथाय नंगौब्रा नंगौ मानो नङा जानो